मा नुफैखो बाव फैनानै एसे बुंदो। दाथ' जेबो नुथ'वाखै जाहैबाय दा आंथ' पिक्साराव नुनाय बायदिबाथ' दंजोबो माथो मैदेरनिफ्राय लानानै गान्दानो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेलाव दिनैनि बे पार्ट 2 भिडिअ गोसो गोथारै बरायनानै लाफिनबावनाय जाबाय। जाय नोंथांमोना आंनि बे पार्ट 1 भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना डिसक्रिपशननि लिंकआव नायनो हागोन। डिसक्रिपशनाव होनानै दोनगोन आं, नोंथांमोना पार्ट 1खौ नायनो हागोन। दा जों गेटआव मोनफैबाय ना लोगोफोर, एबार जों सिङाव थांसिगोन अब्ला। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो, सिङाव मा जालाङो, मा नुयो जों, नोंथांमोना आंजों लोगोसे नुफालांबाय थागोन, भिडिअखौल' नायफालांबाय था। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामना होनो दाबाव लोगोफोर। दा बेस्थ' गोजाना लोगोफोरनि एकदमबारे फट' लानायाव जा सफैबाय नालाय जों गासिबो स्टुडेन्टफोरानो बेस्थ' गोजा। बिथां फंनैसो खोथा बुंदो नैबे वेस्ट बेंगलाव फैनायनि सोमोन्दै। थारमाने आङो सास्था नासा खालामनानै दासो सिखारदोंमोन सास्था नासा खालामदोंमोन आङो बासाव उन्दुदोंमोन दसे उन्दुनानै सिखारनानै नायबाय आङो मा बबे जायगायाव मोनफैखो आङो दा नोंनि बायदिबा बेयाव मा जिनिस नुथावथाव आरोखि ना बुंदो। यहाँ पर तो एकदम देखेगा तो तुम में देखेगा ये पे एक खल्लास देखेगा एनिमल्स बर'आव बुंग्रा बर'आव बर'आव नोंथांमोननि बागैबा बेयाव जोङो एसे बिउटिफुल होनो आरोखि इंलिसाव समायना रमायनाखौनो होनजायो बर'आवबो बेखौ नायनो फैदों बेयाव मा जानुवार नुगोन जानुवारनि जुनाद मा जुनार नुगोन बेखौ नायफैदों। अबसे आङो बेयाव मा खालामहैदों बेखौ बावैसो आङो थांखिखौनो गोजोननाय थाबाय दे गासिबो बेस्थ'। ओमफ्राय नों दा मा नुफैखो बाव फैनानै एसे बुंदो। दाथ' जेबो नुथ'वाखै जाहैबाय, दा गेटआवसो दं नालाय हाबथ'नोबो मोनाखै। सिङाव हाबबा जेनेबा नों मा नुगोनखौ सानो बाव? आंथ' पिक्साराव नुनाय बायदिबाथ' दंजोबो माथो मैदेरनिफ्राय लानानै गान्दानो, ओमफ्राय सिगाङावनो मोख्रा नुबाय खिन्थु जों। ओमफ्राय आसा दङ आरो ना नुगोन होननानै माखासे जुनारफोरखौ ने? दे गोजोननाय थाबाय नोंसिम। आंनि चेनेलाव बरायना लाबाय आरोना, जेनेबा नोङो बाव फैनानै जेनेबा ससे लामायाव मा नुबोखो? ससे लामायाव मोख्रा नुबोबाय, बायदि मोजां लामाफोर नुबोबाय आरो। ओमफ्राय जोंथ' दा गेटआव मोनफैया आरोना, ओमफ्राय सिङाव हाबनानै जेनेबा मा नुगोनखौ सानो? सिङाव हाबनानै जों आसा खालामो मैदेर माबा माबि नुगोनखौ आसा दं आरोना। गोजोननाय थाबाय नोंसिम। A few moments later. फैनानै बिदि जाफैलाबायनाङो आरोना लोगोफोरनि गासिबो नै गोदाव सोराव ओंखाम गैयिनि थाखायनो बेफोरबायदि जानांजोब्बाय नै एकदमबारे बेबो नै गासिबो बिहिर गोजाना थांनो नै आरो गासिबो थांनो रेडि जाजोब्बाय आरोना लोगोफोरनि। जों दा बुसा रिजर्टआव फैबाय नालाय महाकालाव मोनसे लकेसन थांसिगोन। महाकालाव जिपसि लाबाय गंसेयाव 1200 करि 6 जन जागोन आरोना गंसे गारि। एकदमबारे रेडि जाजोब्बाय गासिबो एकदमबारे गाखोजोब्बाय। गारि गंथाम लाबाय आरोना जिपसि, आरो गंसे लाबावनांगोन बायदि जागासिनो। मानसिया थांगोन ना थोआखै गाखोजोब्बाय। आइ बोल दीजिए मायाव थाङो? ओमफ्राय हाजोआव लोगोफोर जों जिपखौ फार्स्टआव गंथामल' लादोंमोन आरोना, ओमफ्राय जों उनाव गासिबो थांजोबनायखाय जों 8था लानो गोनां जादों। मानि गावबा गाव गारनानै थांनायसोमोन आरोना। जों दा लोगोफोर जाखां लोखां जयन्त हिलसिम थांनो ओंखारबाय। जयन्त रिभार जों थांगोन जोङो। बेहाय खोनानो मोन्दों मानि महाकाल दं मोनसे मन्दिर, ओमफ्राय वाटारफल दं होनदों। जों दा बाव थांबाय थानोसै, नोंथांमोना नायफालांबाय थादो आंजों। बिराद दै जायो जानांगौ लोगोफोर, बियो एकदमबारे नै ओरै गंनै फैगासिनो, गंनै थांबाय ओरैजाय जोंना। बेनो जाहैगोन जों गोसोखौ बिराद एक्साइटेड जादोंमोन, दा फैयै नुफैमारबाय। हाजोआव आगान होफैबायानो नै जों। नायबाय थादो नोंथांमोना, एकदमबारे गोसोफ्रानो गोजोनग्लायजोब्बाय आरो जोंना। जायाखैबो लोङाखैबाबो उखैनायखौनो बावगारलायबाय जों दसे। खुसियानो लाजाला आरोना जों। बिराद अन्थाइ दं आरोना लोगोफोरनि। जोंनि आसामावबा बेफोर अन्थाइफ्रा थानाय नङामोन जासिगौ दा।
एकदमबारे बोखांनानै ट्रेक्टरजों खावजोबसिगोन जोंनियावथ' मा बुंनो जोंनि आसामाव एकदमबारे फरेस्टबाबो मानिखाया एकदमबारे नै सिखावानो बांद्राय मानि एकदमबारे अन्थाइ गोजा बेफोरावथ' जोंनि मानसिफ्रा एकदमबारे ट्रेक्टर ट्रेक्टर खागौ आरोना नै जों दा फैगासिनो एकदमबारे गारि गंनै फैनाय फैबायनि लोगोफोर हाजो जिङाव जोंथ' मिन्थिया मा जायगा बियो जों फैदों नै हाग्रा नांफैबाय माथो जों नै थाइजौ बिफाङा बिसिबां गिदिर बा गोबां फिथाइ सामथाइ बिफांबो दं माथो बाव जों गारि ड्राइभारा ओरैबायदि स्पिडआव सालायदों लाखि दंबा माखासे जिब जुनारफोर मोननो हागौ जों लोगोफोर खिन्थु गैयाबाथ' जों नुखाला मोनसेबो जेनाखि लामायावल' नुबोदों जों बिराद दैबानासो जाजोबो जानांगौ बाव नाइस ट्रि माथो जेबोखौ नुथारा जोङो नै लोगोफोर मोनसेफोर माबाफोर जिरादफोर नुबा जों एसे गोजोननाय मोनसिगौमोन आरोना मासेबो मोख्राफोरबो नुवाखै दाबो नै एकदमबारे हाजो गोसोखौ बिराद गोजोनबाय जों हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै आरोना लोगोफोरनि हाजोनिफ्राय बोहैनाय दै मोनजेनबाय नै बिराद समायना नुयो अन्थाइ गोजा आरोना बेयो नै लोगोफोर हाजोनि दैयाबो बिराद मोजाङै स्राय खिन्थु बिराद बावखुनावबाय लोगोफ्रा बाइकजों फैबा लाबोनो हागोन सिङाव गाइस मोजां गोसोफ्रा स्रां मोनजोब्बाय नै बेफोरबायदि जायगायाव फैनानै मानो गोसो गोजोना जानो गोसोफ्रा सुदेम मोनलायगोन मिथिंगानि समायना महराव मानसिनि गोसोआ बोदोर जामारो आरोना लोगोफोर नै बेफोरखौ नायनानै नायदो जोंनि चिरां जिल्लानि मानसिफ्रा बिदिना एकदमबारे हाग्रा बारिजों फैबाय जों नै दा बारस'ला फैबाय नै एकदमबारे नै बिसोर बारस'बोबाय हाग्रा गोजाननि जायगाया फैबाय जों खस्थ' मस्थ' नै अन्थाइफ्रा नायलाय अन्थाइ गोजान बेफ्राव फटक लानांगौ फट' खेब एसे बिराद गाव शुटिं खालामनो फैनो हागोन लोगोफोरनि बिराद खिन्थु पारमिसनसो मोनगोन ना मोना बेखौबा जों बुंनो हाया आरोना सोंनानै बेयावबो माबा लिरनाय 2022 दिनाया लिरनाय दंमोन नै बेहाय JMB बेबा मा बुस्थु जोंथ' मिन्थिया फैबाय जों समान जायगा दा हाजो सफैबाय नै लोगोफोरनि गोजो सुदेम जोंथ' माना मानिनाय जोंथ' थांथारगोन लोगोफोर जों दा जों फैनाय लकेसनाव मोनफैबाय आरोना जायगाफोरखौ बिराद समायना नुयो सोमखोर जेरैजोंबो बिफां लाइफां बिराद मोजां भिउ नै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोननि सिगाङाव जेसे हायो एसे पार्ट 3 भिडिअखौ थाबनो लाबोनो नाजागोन गोजोन्थों